हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि आरएस अफिसियेल इउटुब चेनेलाव बरायनाय बावहरनाय थाबाय। ओमफ्राय बे भिडिअ आं बांद्राय गोलाव जानायखाय ससेयावनो दोनथ'नाय जाबाय आरोना। ओमफ्राय बेखौ आं माने पार्ट 2 बानायनानै होगोन आरोना। ओमफ्राय माने बांद्राय गोलाव जागोन होननानै आं लादिया। ओमफ्राय दा जों आइलेण्डआव बेरायनो थांगासिनो मोनबायानो खाथिसो जेबो गोजान नङा। सोरबा सोरबाथ' खोनाफेरबाय जानांगौ आइलेण्ड। ओमफ्रायसो बुहुदानो फिल्मनि एक्टर एक्ट्रिस आरो शुटिंबो लानो फैयोना बेयाव। ओमफ्राय दा थांगासिनो आरो आंना लोगोफोरा मिनिहरबाय थादों आंखौ। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड नायलांबाय थादो। लिंक्स होबाय। जों माने 11:30 फैदोंमोनदां। ओमफ्राय दा खैथा जाखोबा दा थांगासिनो गैला बारा गोजान गैला खाथिल'सै। नायलांबाय थादो नोंथांमोना। उनथिं बायदेखानोसै आं। Sampai di mana ya? Ini dia yang di mana? Ya, nanti nonton. Được berapa foto trắng nè? Este foto trắng sih. Dalang aku. Borom mena borom sampai sini. Borom apa pun tadi di bawah sih lah. Si dam itu, 50 taka setengah. Bisa taka ekso, 80 taka sampai. Oh, 80 taka anda, kena mana itu? Mana kau dah? 80 taka. Langdang-langdang saja aku kena nanya di sekolah ini.
थोरिया आरो जि मोजां जादों र' आं नोंसिनो देखाय Bosanya begitu mah. Dia kena ayo. Ye hai हमारा छोटा सा आइलैंड. Aku tolong dong bawa. Ini friendly. Thanks to. Angni be video sosial जासिगोन आरोना माने अखा थाफैबाय थांसि जों दा अखा मार खोमसि खामदों इनि नुबायना नायना खेबबायखौ माजि मावो नुवाखै दे अखा खोमसि खामदों इनिनो जोंथिंसो माबा अखा खोमसि खामदों मोफ्लाम सोदोबो ओमफ्राय माने आं भिडिअखौ बेयावनो एन्ड खालामसिनो आरोना स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां नांदोंब्ला लाइक साबस्क्राइब कमेन्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना आरो बेलाइकनखौ थुबानो जाबायना जाहाथे आंनि भिडिअ गोदाननि आपडेटखौनो माने लोगोफोरा मार फाल्थु बुंगासिनो मिनिनो ओंखारदों आं माने थांबाय थानोसै अखा थाफैबाय